बयबो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरबाय। अनजाग्राफोर, नोंथांमोना माब्लाबा गोसो होदोंना एबा ध्यान होदोंना जेब्लानो जोङो आर'ज खालामनो थाखाय जिरायो अब्लानो जोङो गले गले सियायबाय थायो। मानो बेबायदि जायो होननानै नोंथाङा माब्लाबा ध्यान होफेरदों ने? अनजाग्राफोर, जों सानसे मानिनि समाव मोजाङै थायो। मबाइल नायनाय समावबो जेबो जाया, मानसिफोरजों रायज्लायनाय समावबो बेफोरबायदि जाया। नाथाय जेब्लानो जों इसोरनि मुं लायो मेगना गिलिर जानो हमो, देहाया लोरबां जानो हमो आरो गोसोआ गिदिंनो हमो। बेबायदि जानायखौ गोरलैयै साननानै दाला। बे सोंलुखौ गोबां फोथायारिफोरानो खालामो जे आर'ज गाबनाय समाव जों मानो हरखाबनो सियायो आरो उन्दुनो ओंखारो बेबायदि होनना सोंलु खालामो। मा बेयो मेंनायल' ना बेनि आन्दोआव माबा मोनसे इसोरारि नेरसोन दं? गोबां मानसिफ्रा सानो जानो हागौ आं मेंबाय, जानो हागौ आं उन्दुगासिनो दं। नाथाय नोंथाङा माब्लाबा गोथौयै सानदों नामा दि बेनि आन्दोआव माबा मोनसे इसोरारि जाहोन थानो हागौ होननानै? बेनिखायनो एफिसुसारि 5:14 सिरिया ओरैहाय बुङो, अ उन्दुलांनाय सिरि मोनदो आरो थैनायनिफ्राय थांखांफिनदो, ख्रिस्ट'आ नोंसोरनो स्रां होगोन। अनजाग्राफोर, बे बोसोना जोंनि मोदोमनि उन्दुनायखौल' बुङाखै। अनजाग्राफोर, बेयो स्पिरिचुवेल एबा आध्यात्मिक सांग्रांथिनि बाथ्रा बुङो। मानोना माब्लाबा सासे मानसिया सिखारबाय थानाय समावबो उन्दुना थायो। मेगना गेवनाय नाथाय आत्माया थेन्थ'नानै थायो। आरो जेब्ला नोंथाङा आर'ज गाबनायाव खनले सियायबाय थायो अब्ला बेयो सोलेरनि फिनजाथायल' नङा, नाथाय मोनसे इसाराबो जानो हागौ दि नोंथांनि आत्माखौ फोजाहोनायनि सम जाबाय होननानै। अनजाग्राफोर, गोसोआव लाखि, जेब्ला नोंथाङा आर'ज खालामो अब्ला नोंथाङा सोदोबखौल' रायज्लाया, नोंथाङा आध्यात्मिक संसारखौ दांदों। आरो जेब्ला आध्यात्मिक संसारा सोलियो अब्ला मोनसे फिनजाथाय जायो। दिनै बे भिडिअ'आव जों मिथिनो मोनगोन आर'ज गाबनायाव सियायनाया माखौ दिन्थियो, बेयो मोजां लैखोन ना गाज्रि लैखोन। अनजाग्राफोर, जों मोनथाम इसोरारि इसाराफोरखौ मिथिनो थांगासिनो दं जायखौ जों आर'ज गाबबाय थानाय समाव मोनो। आरो जोबथारनायाव मोनसे सोमोनांथाव जोबथा सांग्रांथि जाय नोंथांनि आर'जनि दिगखौ सोलायहोनो हागौ। बेखायनो अनजाग्राफोर, भिडिअ'खौ जोबजासिम नायथार, मानोना नोंनि बे साधारन सियायनायानो थारैनो मोनसे इसोरारि खौरां जानो हागौ। बिनिखायनो फै जों आर'ज गाबनायाव फैनाय गिबि सियायनायनि इसाराखौ मिथिनि। अनजाग्राफोर, गोसो होनानै खोनासंदो। अनजाग्राफोर, नोंथाङा खनफ्रोमबो आर'ज खालामबाय थानायाव जुदि सियायबाय थायोब्ला, जेराव दान्दिसे मिनिटनि सिगाङावसो नोंथाङा मोजाङै दङमोन, दालाय मा जाब्रबखौ हरखाबैनो जेरावहाय सियायबाय, अब्ला बेनो गिबि इसोरारि नेरसोन जानो हागौ। बेयो नोंथांनि जिउ आरो नोंथांनि सोलेरनि गेजेराव सोलिबाय थानाय जुजिलायनायनि मोनसे इसारा जानो हागौ। साननानै ला नोंथाङा मबाइलखौ 2 घन्टानि थाखाय बाहायगासिनो दं। साननानै ला नोंथाङा हर गोबावसिम रायज्लायगासिनो दं। साननानै ला नोंथाङा टिभिखौ गोबाव समसिम नायनो हायो। नाथाय जेब्ला नोंथाङा आर'ज गाबनो जिरायो, नोंथांनि मेगना गिलिर जानो हमो एबा थेन्थ'नो हमो आरो सियायनाया फैयो। बेबायदि मानो जायो फालाय? माथाइनि 26:41 सिरियाव जिसु ख्रिस्ट'आ ओरैहाय बुंदों, जिउआ गोसो जायो नाथाय देहाया बोलो हाया। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसुआ गेतसेमानिनि बागानाव आर'ज गाबबाय थानाय समाव बियो गावनि चेलाफोरखौ सिखारनानै थानो थिनदोंमोन, नाथाय बिसोर गले उन्दुबाय थादोंमोन। नाथाय बिसोरनि मोदोमा बै आत्मिक समनि थाखाय एबा स्पिरिचुवेल समनि थाखाय थियारि नङामोन। बे बाथ्रायानो एबा बे जाथायानो दिनै जोंहा जायो। सानसेमानि समनि गेजेरजों जोङो गावनि मोदोमखौ आराम थानो, रंजानो, बेस्थ'आव थानो जोङो फोरोङो। जेब्ला सान्थिया फैयो, जेब्ला जोङो निजोम जानानै आर'ज गाबो, अब्लाना जोंनि मोदोमा बेखौ जिरायनायनि सम होननानै साननानै लायो। जोंनि मोदोमा बै दावहाखौ सिनायाखैनो। आर'ज खालामनाया जिरायनानै सोदोबफोर बुंनायल' नङा, आर'जआ आत्मिक जिउनि सिरिबां आरो जेब्ला डिसिप्लिना फैयो अब्लाना मोदोमा बिग्रायखाङो। बेनि ओंथिया बे नङा दि जे नोंथाङा जे आत्मिक जिउआव लोरबां, बे नङा। नाथाय बेनि ओंथिया बेसोदि नोंनि आत्माया नोंनि मोदोमखौ फोजानो हास्थायो, नाथाय मोदोमा बेजों दैदेनजानो एबा गंग्लायनो सोलोङाखै। आरो जुदि खनफ्रोमबो आर'ज गाबनायाव नोंथाङा जुदि सियायबाय थायोब्ला, बेयो मोनसे इसारा जानो हागौदि जे नोंथांनि आत्माया उखैनानै दं, नाथाय मोदोमा बेखौ हमथागासिनो दङ। आरो अनजाग्राफोर, बेनिफ्रायनो गुबै ट्रेनिं होनाया जागायजेनो। नोंथाङा जुदि मोदोमनिखौ खोनासंनानै जुदि आर'ज खालामनायखौ नागारोब्ला एबा हांखुर खालामोब्ला, अब्लाना मोदोमासो देरहायो। नाथाय जेब्ला जों बेबायदि बुंगोन, नङा, सियायनाया फैब्लाबो, थेन्थ'नाया फैब्लाबो आं आर'ज खालामनायखौ फोजोबथारगोन, अब्लाना आत्माया लासै डमिनेन्सआव फैयो। अनजाग्राफोर, बियो मोनसे संकेत जेराव मोदोम आरो आत्मानि गेजेराव संघर्ष जालायदों, नांज्लायदों, जुजिज्लायदों। आरो जेराव जुजिज्लायनाया थायो आरो बेयावनो बेसेन गोसायाबो थायो। अनजाग्राफोर, दानाब्ला फैदो जोङो नैथि इसारानि बाथ्राखौ नायदोनि। नोंथांनि जिउआव जुदि बेबायदि गले जायोब्ला, नोंथाङा जेब्लानो आर'ज खालामनो जिरायो
हरखाबैनो माबा मोनसे गिलिर मोननाय आरो गले गले सियायबाय थानाय आर'जआव गोसो जयै जानाय आरो गोसो सिंनिफ्राय सोरबा माबा मोनसे बुंगासिनो दं जे दिनै आर'जखौ दा खालाम होननानै अब्ला बेबायदि जानाया मेंनायनि थाखाय जादों बे नङा। बे नैथि इसारायानो जादों आत्मिक बिरुद्धिनि। बेनिखायनो इफिसुसारि 6:12 सिरिया ओरैहाय बुङो, मानोना जोङो मानसिफोरनि जेंना दावहा नाङा, संसारखौ सासन खालामग्रा गाज्रि जिउफोरनि जेंनासो रोननाङो। अनजाग्राफोर, आर'जआ खालि सोदोबल' नङा, आर'जआ जाबाय आत्मिक जिउनि दावहा। जेब्ला नोंथाङा सैथो गोसोजों आर'ज गाबो अब्लाना नोंथाङा खालि बुंबायल' थादों बे नङा। नोंथाङा खोमसियाव सोरां फोजोंनाय जायो, नोंथाङा गावनि नखराव बोरखौ लाबोनाय जायो, नोंथाङा गावनि जिउआव नुनो मोनै गाज्रिनि खामानिफोरखौ सिफायनाय जायो आरो माब्लाबाबो खोमसिया हास्थाया जे नों जे सासे सांग्रांथि गोनां जाथों। गोसोखां अनजाग्राफोर, दानियेला जेब्ला उपवास प्रेयार खालामदोंमोन, फास्टिं प्रेयार खालामदोंमोन, बिनि सिगाङावनो बिनि आर'जनि फिननायखौ दैथायहरदोंमोन। जाय बाथ्राखौ जोङो दानियेलनि 10:12 सिरियाव मोनगोन, जे स्वर्गदूतआ फैनानै दानियेलखौ बुंफैदों नोंनि बिनायनि सिगाङावनो नोंनि बिनायखौ नाजावनानै दोनखादों होननानै। अनजाग्राफोर, बेबायदि थासारियाव जुदि दानियेला थाथ'नाय मोनब्ला, बै समाव जुदि दानियेला सियायदोंमोनब्ला, बै सियायनायखौ नुनानै जुदि थाथ'नाय मोनब्ला दानियेला बेखौ मोनथिनाय नङामोन। अनजाग्राफोर, जोंनि जिउआवबो जोङो आर'ज खालामनायनि सिगाङावनो एबा आर'ज खालामबाय थानाय समाव हयथ' सोरबाया सियायदोंबो जानो हागौ, सोरबाया गिलिर गोसो मोनदों जानांगौ, सोरबाया बानाय गोसो मोनदों जानांगौ, सोरबाया गावखौ मेंनाय मोनदों जानांगौ, सोरबाया थेन्थ'नो जादों जानांगौ। अनजाग्राफोर, बेफोर गासै इसाराफोरा नोंथांनि आत्मिक जिउनि दावहाखौ दिन्थियो, मानोना नोंथाङा मोनसे दावहायाव दङ, दावहाथिलियाव दङ। दा बेयावहाय बै दावहाथिलिखौ जोङो बुजिनो नांगोन। जेब्ला बेखौ दावहाथिलि होननानै बुजिगोन अब्लाना जोङो सांग्रां जानो हागोन। आंनि सियायनाया आंखौ सांग्रांसो खालामदों, आंनि थेन्थ'नो ओंखारनाया आंखौ सांग्रां खालामदों। जोङो पजिटिभलि साननानै बे दावहायाव बाहागो लानानै जोङो जोंनि आर'जखौ फोजोबनो हायो। दा बेयावहाय जेब्ला जोङो सियायो, बे सियायनायनि जि इसारा दङ, बे इसाराखौ बुजिनांगोन। बे जाहैबाय जोंनि आत्मिक जिउनि मोनसे दावहा आरो बे दावहायाव जोङो सांग्रां जानो नांगौ। जेब्लानो जोङो सियायो अब्लाना नैथि इसाराया बे जे जों आत्मिक जिउनि दावहायाव दङ आरो बे दावहायाव जोङो सांग्रां जानो नांगौ। फैदो अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो थामथि सियायनायनि इसारानि बाथ्राखौ जों नायदोनि। जेब्ला जों आर'ज खालामनाय समाव गले गले सियायो आरो बे सियायखांनायनि उनाव गावखौ जुदि माबा मोनसे बोलोग्रा मोनदोंब्ला, सियायखांनायनि उनाव गावखौ रेजें जुदि मोनदोंब्ला, बे थामथि रोखोमनि इसारा जानो हागौ आरो बे इसारायानो जाहैबाय आत्मिक शुद्धिकरण। जेसाया 10:27 सिरिया ओरैहाय बुङो, बि दिनाव बिनि बिबाना नोंसोरनि फाफ्लिनिफ्राय आरो बिनि जुंगाला नोंसोरनि गोदनानिफ्राय बोखारजागोन। अनजाग्राफोर, जेब्ला जोङो जोंनि जिउआव गोबां पापफोरजों नारसिम जानानै दङ, जोंनि आत्मिक जिउआ लोरबां जानानै दङ, जोंनि जिउआव गोबां रोखोमनि पापा जोंखौ नारसिननानै दोनदों, गिलिर खालामनानै दोनदों, बैबायदि बेलायाव जेब्ला जों आर'ज गाबो, आर'ज खालामो आरो जोङो आर'जनि फिननायखौ मोनो, इसोरा जोंखौ जेब्ला निमाहा होयो, इसोरा जेब्ला जोंनि गासै पापनि बजाफोरखौ गोजान खालामनानै होयो, बैबायदि थासारियावबो जोंनि मोदोमा फिननाय होयो। बैबायदि थासारियाव जोंनि मोदोमाबो फ्रि जायो आरो बै फ्रि जानायाव जोङो सियायो आरो सियायनायनि गेजेरजों जोङो गावखौ रेजें मोनो। मानोना जोङो आत्मिक शुद्धिकरण जागासिनो दङ। आत्मिक जिउनि जिथु सोलायनाय, बे सोलायनाया फैगासिनो दङ, बोलोगोरा जाबोगासिनो दङ, सांग्रां जाबोगासिनो दङ। बेनि थाखाय जोंनि मोदोमा जिहेतु सांग्रां जाबोदों, आत्मिक जिउआव सांग्राङा जाबोदों, बेनि थाखाय जोंनो मोदोमा इंगित होयो सियायनायनि गेजेरजों, आरो सियायनायनि गेजेरजों मोनसे सांग्रांथिया फैयो, मोनसे स्रांआ फैयो, मोनसे स्रांआ फिलिंस जागोन, मोनसे गोजोननाया फिलिंस फैगोन। येस अनजाग्रा नायगिरिफोर, बे इसाराया जानो हागौ। दा बेफोर गासै जाहोननि थाखाय जोङो आर'ज खालामनाय समाव सियायो। येस अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोनाबो माब्लाबा सानफेराखैब्ला बे बाथ्राखौ नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन जे थारैनो जों आर'ज खालामनायाव मानो सियायो, मानो थेन्थ'नो ओंखारो, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो देहेन खालामगोन। नोंथांमोननो आङो बेसिक दिनै नोंथांमोननो लानानै फैबाय आरो निस्सय नोंथांमोना थारैनो माबा मोनसे आइडियाखौ मोनदों। गोबां समनि आंखालनिखाय आं भिडिअखौ गुसुं खालामबाय आरो खाथियाव गोबां दावराव बेबायदि परिस्थिति मोनसे जानानै दं, थासारिया मोजां नङा। दा बेयावखाय आङो बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनो हास्थायबाय। नोंथांमोना इयुननि समफोराव आरोबाव मोजाङै सोलोंनो मोनबावगोन। दिनैनि थाखाय बेसेनो दोनथ'नो हास्थायदों। सोरबाफोर गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामदो आरो कमेन्टआव नोंथांमोना माखौ रोंखो लिरदो। थेंक इउ।